जों दा इन्टारेस्टजों मोसादों आरो बेखौ माने जोंनि बर'नि गोदोनि हारिमु होननानै जों साननानै लायो आरो गासै रायजोनि सेंग्रा सिख्ला गासै बोराय बेन्थ गथ' गथाय दा बुंसिगोन ना दिनै जोबथि साननि सिगाङाव रायजोफोरनि सिगाङाव मा बुंनो सानो आङो फोरमायना हो मोजां मानोना ओनसोलाव गासिखौबो बरायबाय स' दिनै बैसागुनि जोबथि रंजानाय माने दिनै बैसागुआ जाहैबाय 7 दिन जाबाय माने सप्तासे बेनि थाखायनो दिनै जोबथि रंजानाय स' नोंथांमोनखौ आं दिनै गामियावनो माने बोराय सेंग्रा सिख्ला ज' लोगो नांनानै माने बैसागु मोसादों दिनै स' नोंथांमोन आं दिनै देखायनो नागिरदों स' नोंथांमोना दिनै नायलांबानो जाबाय आरो स' नायलांदो जोंनि गामियाव माबायदि मोसायो माबायो नायलांदो आरो जों दिनै बिथांमोननि न'खराव राभानिफ्राय बर' दामनाय नुथाय रोजाबगोन नोंथांमोना राभानि बायदि मोसानो नाजा नाथाय सोदोबा बर'नि जागोन मोजां मोनखानाय गोसो थोखानाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि आंगो गामिनि गासै रायजो राजानिसिम खावलायनाय जाबाय। माबोरै होनोब्ला दिनै जोबथि बैसागु, बेनिखायनो जोंनि रायजोआ गासै रायजोनि सेंग्रा सिख्ला गासै बोराय बेन्थ गथ' गथाय आबै आबौ आजै आजौ
गासैबो बिथांमोना जोंजों जोबथि बैसागुनि देंखोजों जों बयबो रंजानांगौ बरायनानै बिदाय हरनांगौ जोंनि बे गोदान बोसोरनि बैसागुखौ बेनिखायनो आं गुरै खावलायो गासै रायजो राजाया आंजों लोगोसे गासैबो रंजानांगौ देग्लायनि जोबथि बैसागुखौ बिदाय होनानै हरनांगौ गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे बिदाय होनानै हरनांगौ एसेयावनो आं बुंनाय जाबाय आदसा दिनै बोसोरनि रंजानाया दिनै जोबनांसिगोन ना दिनै जोबथि साननि सिगाङाव रायजोफोरनि सिगाङाव मा बुंनो सानो आङो मोजां मोनो दिनै रायजोफोरनि जोंनि ग्रोम ग्रोम मोसानाय गथ' फिसा बिब' फिसै गासैबो दिनैनि जा बैसागोआ जोबथा बैसागो जों 7 दिन मोसायो आरो मानोना बे 7 दिनाव जोङो 7 तिथि होनो 7था देवा 7था मैगं जानाय बेखौ आं बुंनो सानो जोंनि बैसागोआ दिनै ग्रोम ग्रोम मोजां थांदों रायजोआव बेखौनो आं साबायखर बावो आं अनो बै बैसागोआ ना दिनैसिम आलो गोजोनै मोजां थांथों आं बेखौनो सानो आरो बैसागु बोथोरनि बोराय बुरै गामि गामि मोसागासिनो गासैबो जयै बैसागो मागिदों दा जोबथियाव जोंहा दिनै स्निथि सान जाहैबाय दा जों गामियाव मोसागासिनो दं आरो कर'नानि दावराव दावसिनि गेजेरजोंबाबो जोङो जोंनि रंजानाय बाजानायखौ एसे गोदोनिफ्राय फालिबोनाय नालाय बेखौ जोङो फालिनो आखायाव लादों जोङो दा गामियाव रंजादों आरो दा बे जोंनि जोबथि सान दा जों गामियाव मोसागासिनो दङ दा गामियाव खावसे मोसाखांबाय जोङो दा खावसेखौ मोसानो फैगासिनो दं आरो इसे दङ दा जों केरा भाइ आरो आंजों जों सानैजों बिदा फंबाय सानैजों जोङो माइरं लाग्रा जादों दामग्रा देग्राफोर दङ जोंनिनो आदै सोरबा आदा मादै आब' आनैमोन दङ मोसाग्रा मोसाखावरिफोर जों दा इन्टारेस्टजों मोसादों आरो बेखौ माने जोंनि बर'नि गोदोनि हारिमु होननानै जों साननानै लायो आरो दा आंनि बुंनो गोनाङा बेखिनियानो
लोगोफोर मोनाबाय भिडिअखौ मोजांबाबो गाज्रिबाबो नायलांदो थ' मोनानायखौ बारा मोजां मोनो केमेरायाव बारा फकास जाया स' भिडिअखौ जोबोद नायलांगोन होननानै आसा खालामो स' भिडिअखौ जोबोद नायलांगोन थ' लोगोफोर बिराद मोनाबाय भिडिअखौ बारा मोजां नंला स' भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय गोजोन्थों गुड नाइट Kata ikan baru, dia kamu dengan. Oh, kita ini baru. Go!